खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 28 आगस्ट 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ बायग'श्री सातेनि गिबि ग्रेन्ड मास्टार जानाय सान महरै फालिनाय जायो। 1986 मायथाइनि 28 आगस्टआव बायग'श्री सातेया चेसआव ग्रेन्ड मास्टार जानो हानाय भारतनि गिबिसिन आइजोमोन। 1985 मायथाइनिफ्राय 1994 मायथाइसिम बायग'श्री सातेया खनबा भारतारि आइजो चेम्पियनशिप आरो 1991 मायथाइयाव एशियान आइजो चेम्पियनशिप देरहादोंमोन। बिथांजोनि गोग्गाथाव बुब्लिया अब्ला फैदोंमोन जेब्ला बिथाङा 28थि YMCA नेशनेल वुमेन चेस चेम्पियनशिप देरहादोंमोन। बिथांजोनि गासै जिउनां बावसोमनाय देरहानाय आरो चेसनि फारसे मोजां मोननाय बिथांनो इन्टारनेशनेल ग्रेन्ड मास्टार बान्था लाबोदों। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल बो टाइ डे, इमेरिटि वुमेन्स डे आरो रेनबो ब्रिज रिमेम्ब्रेन्स डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।